खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे समाव गोबां मेडेल देरहानानै बर' हारिखौ गोग्गाहोखांनाय माहारियारि थाखोनि आर्चारि गेलेगिरि गहेला बर'आ बिटिआरनि इएमखौ रागा जोंदों नामा? गहेला बर'नो सरखारि साख्रि आरो गोजौ फाहामथाय होनो खोथा होनायखौ मावफुङैयाव दुखु मोनदों गहेला बर'आ। गहेला बर'आ ससियेल मिडियानि गेजेरजों 2021 मायथाइनि गांसे खौरां बिलाइखौ शेयार खालामनानै लिरदों दि बहा थांखो बेटार ट्रिटमेन्ट, बहा थांखो गभर्नमेन्ट जब आसा खालामना बुरैलांसै नै। आंखौ थगायथारबाय 2021 मायथाइनि खोथामोन, नाथाय खुगाल' निउस ससियेल मिडियाफोराव फोसावबाय खेनले जावले, नाथाय दिनैसिम गैया बावबाय खोमा बुंनाय खोथाफोरखौ बिथां अरुप कुमार देआ। बेखायनो दिनै गोसोखांहोबाय आं होनना आसाम सरकारा एसीएस अफिसार नरेन चन्द्र बसुमतारीखौ होखारबाय। ना फिसिग्रा बिफाननि बिबानगिरि महरै खामानि मावबाय थानाय समावनो रेगुलार साख्रि खालामना होगोन होननानै रां जाख्ल'नायजों लोब्बा थानायनि दायाव होखारजायो होननानै मिथिनो मोननाय जादों। तेजपुरनि पुलिस अफिसार लहित राजबंसीखौ सासपेन्ड खालामबाय। सासे फरायसालिमायाव फरायनाय फरायसुलिनो गाज्रि मेसेज हरनायनि दायाव सासपेन्ड खालामजाबाय। पुलिस अफिसारा गाज्रि मेसेज हरनायनि उनाव फरायसुलिया तेजपुर बर'आ सुकुरिनि राजा लामायाव पुलिस अफिसारखौ सोबायो। मिथिनो मोननाय बादिब्ला पुलिस अफिसार लहित राजबंसीया वाट्सएप मेसेजाव फरायसुलिनि दुगैनाय फट' बिहरदोंमोन। बे जाथायनि उनाव पुलिस अफिसार लहित राजबंसीखौ सासपेन्ड खालामनाय जायो आरो बिथांनि सायाव नायबिजिरनाय जागोन होनना पुलिसआ फोसावो। चिरां जिल्लानि बिरहां गामियाव थांनाय हराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। AS25J6335 नाम्बारनि गंसे एल्ट' गारिया हरखाबै हाखराव गलांनायाव सुदेम नार्जारिनि जिउ खहा जायो। बे जाथाया थांनाय हराव जादों, नाथाय जाथायखौ जायगानि सुबुंफोरा दिनै फुंबिलियाव गारिजों लोगोसे गोथै देहाखौ नुसनदों। सुदेम नार्जारिया सोरबा हुसेन होननाय सुबुंनिफ्राय बे गारिखौ बायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। गारिया ट्रान्सफार जाथ'वाखैमोन होनना थैनाय सुबुंनि गामिनि मानसिफोरा फोरमायदों। थैनाय सुबुङा सानै उन्दै गथ'नि बिफामोन। इएम अरुप कुमार देनि सरखार सिफायनो 1 सेकेन्डबो नाङा होनना बुंनायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि गोख्रों खेंफोरथि। UPPL आरो बिजेपि लोगोआरि सरखारनि गेजेराव नुजाथिनाय माखासे बेले-बेजे खोथा बुंथिनायखौ लानानै प्रमद बर'नि बिबुंथि। सरकारा ओरैबायदि बुस्थु नङा जि नोंथाङा आसि बिजौआव लाखिनानै अरायबो सालायनो हानाय, आरो जोंनि सरकारा गोजोन सान्थिनि उनाव फैनाय। जुदि बड'लेण्डआव गोजोन नाङा एबा गोजोननि रावबो साना अब्ला बेबादि खोथाफोरखौ साननो हायो। सोरनिबा बाथ्राखौ लानानै आं बाथ्रा बुंनो सानाखै। गासैयावबो हाइकमान्ड थायो। माबा मोनसे सावरायनो गोनां दंब्ला जों हाइकमान्डजों सावरायगोन। दासिम बिदि जेबो गैथ'वा होनना बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।